지분하는 참이지 아파니 노칸이와 서익한 비자 미 비자 부당의 가오니 비카 부당난에 산호합을 오정만이 같이하고 소피라 나그는 되고 이시 그 소프를 아이바고 니까 하는 거 스타일 실로 이시 기계 품의 자를 먼저고 마고마 국내타의 미벌이 이시방 그 브라 정고 품의 기가 자를 정시 비지는 만보 보롱소 공변 विचारे पुस्तकों ज्ञानी शांति जहाँ विचारा से ताहार पुस्तकों से ताहार ज्ञान आसे जहाँ विचार नहीं ताहार पुस्तकों नहीं जहाँ पुस्तकों नहीं ताहार ज्ञान नहीं जहाँ ज्ञान नहीं ताहार शांति नहीं बेनिखायनो जोंखौ बार-बार फोरोंनांगौ आफाया बिसार खालामनो होलांदों नों जे आं जे बाबामोना आइमोना जे बै सयखान बिजाबखौ दाङै जे सरबांसा जादों बे सयखान बिजाबाव मा बुंलांमारखो मा लिरनानै गालांमारखो बै दिखा होग्रा बेक्तिया नोंखौ आंनि माखासे बायदि गोसोखांनानै कल्पना खालामनानै सोदेरनायखौबो मावनांगोन दे आफा होननानै बुंनाय दंमोन नामा बै दिखा लानाय समाव बिसोरथ' बिदि बुंदेराखैना गावसिनि माखासे सोदा नेमखान्थिखौ मावफादेरनांगौ होननानैथ' बुङाखै होमबा बैखौ बुङाखैब्ला जोङो दिनै मानो गोदान सोरबा माबा मोनसे सोदेरनायखौ मानो मावफानो नाजानांगौ जाखो जों मावनो नाङा जों ये खरमंस सिबनारायण स्वामीजी आफानि बै जे दखान बिजाबावसो जों आखाइखौ दाङै बिखाखौ दाङै जे समाय जादों होमबा बे सयखानखौ नायदो दाथ' जोंनि गेजेराव सयखान बिजाबखौ बर'निफ्राय उदित आफाया दानस्लायबाय बिमानि रावआवनो जाबाय बुजिनो माने गोरलै जाबाय आरो बुजिनो गोरलै जाबाय ओंखायनो जोङो जायफ्रा बांला रावखौ बुजिया रोङा गावनि बिमानि रावआव लिरनाय दङ बेखौनो नायदो बहाय मोनफा मोननै हयथ' थालांदोंबो जानो हागौ थालांदोंबो जोंबो फरायबाय थालांदोंबा बांलाखौबो नायदो बांलाजों मिलायनानै नायदो बेबायदि आरो दाथ' फारसेनिफ्रायनो दिहुननो नागिरगासिनो दं दिहुनजोब्बायबो हिन्दीयावबो कमप्लिट जाबाय दिहुनजोब्बाय जोंहा गसाइगावनि बिश्वनाथ बाबाया हिन्दीयाव बे सयखान बिजाबखौ लिरजोब्बाय कमप्लिट जाबायानो बिनिफ्राय दा असमियावबो लिरगासिनो दंबावो बाबाया असमियानिबो बे सयखान बिजाबखौ बे बिश्वनाथ बाबाया लिरजोबसिगोन आरो बर' ब्रह्मआ ओरैबायदि थुलुंगा होनानै लिरहोदों माने आं बे बाबाखौ गावजों रायज्लायहरनानैबो बेखौ साबायखर बावगोन बर' ब्रह्मआ बिराद नोंखौ थुलुंगा होदों आफा नोंखौ अनदों आरो बिनि बोरखौ मोनगोन होननानै आं बुंदों आरो बे बाबाजों रायज्लायदों मानोबा बिनि थुलुंगा मोनाबा बिनि प्रेरन मोनाबा बेखौ आरो सोर लिरनो गोसो जानो सयखान गाहाम बिजाब बेबो फिसा नङा गिदिरानो गैया बिजाबफ्रा बेबायदि आरो बेनिखायनो जोङो दिनै साफ्रोमबो बेक्तिखौ आङो खावलायनोसो लुबैदों आरो भक्तफोरखौ आइ बाबामोनखौ आरो मानो होनबा जों साफा जौग दैदेनग्रा माने प्रसारक गोजाखा बे प्रसारकआ थिग जाब्लानो उननि जेनेरेसना थिग जायैनि खोथायानो गैया बिसोर अट'मेटिक ओरैनो बिसोरो फैखागोन आरो मोजां लामायाव बेनिखायनो जोंसोरो साफ्रोमबो प्रसारकफ्रा दिनै बै दिखायाव जेरै समाय जादों बिजाबखौ दांनानै बै बिजाबनि मथे जोङो सोलिनो
एखेबारे नाजानो नांसिगौ आरो होमब्लासो बे सैथो धर्मआ रैखा जागोन बाबामोन नङाब्ला जाया मानो होनबा गोबाङानो गावबा गावनि माखासे कल्पनाखौसो सोदेरगासिनो दङ जोंनिया बुङाब्लाबो जाया बुंनोबो गोनां जाहैबाय जगिसर आफायाबो थैनानै थांबाय दा गाज्रि मोनो जोंनावबो बेखौ बुंब्लाबो आंथ' बुंगोन परमहंसनि बारगा थांनाय व्यक्तिखौ आं बुंगोन सासे गुरुजनबाबो दिक्षाजों लाना 1988आव बेनिफ्राय आरो खनसे बिथिं बिदिनो बेले बेजे नुनानै आं लहितजों फैफिनबाय लहितजोंबो 1911 सनाव आं आरो दिखा लाफिनबावदों आरो बेजोंबो मानोबा आं बेनिखौ साबसिन मोनदोंमोन मानोबा बेहा सयखान बिजाबनि बारामोन ओरैबायदि सयखान बिजाबखौ बियो एल' एला गासैखौबो दिहुननानै बुंजोबनो हागौ आरो जुक्तिया बिराद मोजां आरो बेना माने परमहंसनिखौ लानाय नालाय परमहंसनिथा बेनाथ' आखर मोनसेबो जेबो गोरोन्थि गैया दोरोद दोराद जेबो गैयाना परमहंसनि ओंखायनो बिनि जुक्तिखौ आं मोजां मोनदोंमोन आरो होमबाबो बिसोरबो माखासे गोरोन्थिखौ मावलाङाखै नङा मावलांनाय जाहैबाय दा आरो हनै बे फिरफिलाखौ आं नुफेराखैमोन जन्मनिफ्राय गुरुदेव खुलुमनाय गथ'खौ बांद्राय रोंनानै बिबार होनाय फैसा होनाय खुलुमनाय बेथ' बै परमहंस आफानि बबे सयखान बिजाबनि गेजेराव बबेहाय दङ ओंखायनो आं बेफोरखौ गनाया आरो बुंगोनबो बेराफारसेथिं आरो दा गोथै थैनाय व्यक्तिखौबो फटक दोननानै बेखौबो गासैबो भक्तफोरखौ रायजोफोरखौ फैसा फुल बिबार होनानै ओइदिनबो खुलुमो आरो बे थैनाय व्यक्तिनि न'खराव ओरैबायदि जाबावबाय न'खरनि मानसिया सोनाबथिं थानांगौ बिनिफ्राय पुरहिता खोलाथिं थानांगौ बै हाबा दाननाय बायदि आरो नै बेबायदिबो नियम खान्थि दं ओरै आरो परमहंसआ जाहैबाय बुंबाय तिनि कुनु नियमे बसबती नङा होनखाबाय बे जथि स्वरुपआ रावनिबो नियम खान्थिनि सिं नङा होनदों सायावसो बेहा बे जथि स्वरुपआ परमहंसआनो जथि स्वरुपआनो परमहंस आइमोन बाबामोन नोंस्रा सानदों परमहंस बेलाया साना बेलेग सानदों जथि स्वरुपआनो गावनो फैनानै बे सैथो धर्मखौ प्रसार खालामदों परमहंस जन्म जानायनि सिगां सैथो धर्मआनो गैखाया परमहंस जन्म जाखांनायनि उनावबो सैथोआनो गैखाया बे परमहंसल'खा सैथो धर्मखौ जोंनि गेजेराव फोसावनानै गालांनाय व्यक्तिया आरो बेनिखायनो दिनै बे थैनाय थांनाय माखासे नेमखान्थिखौलाय मानो परमहंसआ जेरै होलांदों बेबायदिसो जों मावनांगौमोन मानोलाय बेफोरबायदि बेले बेजे खालामनानै गालांनांगौ गोरोन्थि जादों बेनाबो निश्चय जों साफ्रोमबो व्यक्तिया हमनो नांगोन बेखौ गोरोन्थिखौ हमालासिनो थानाङा सोरबा गुरुजन होननानै बेखौ जे गोरोन्थि मावथारनायखौ बुंनो नाङा बे नङा बुंनो नाङा बहाय दाय थाया जथि स्वरुपनि खाथियाव मानो होनबा साननि जथिनि बोसोनसो बियो सानजोथिनि बोसोनसो ओरैबो बैराबायाथ' थिगानोमोन बेनाबोथ' थिगानोमोन बेनाबो आरो फार्माथिकआव आखाइ होलायबाय हनै
परमहंसआ जेरैबायदि होलांखाबाय बेवहायथ' आरो पारमार्थिकआव आखाइ होनांगौनि गोनांथियानो थाहैलामोन बा गैलामोन आरो बावबो आखाइ होलाय ओम पुर्ण पर ब्रह्म ज्योति स्वरूपनि जय होनांगौआव ओम पुर्ण पर ब्रह्म ज्योति स्वरूप ब्रह्मनि जय ब्रह्मनि सोदोरैलाय बेबायदि ओजों आरो ओम सरासर ब्रह्मनि जय सरासराव सिगाङाव ब्रह्म हाबाखै ओंखायनो मालाय परमहंसआ ओम सरासर ब्रह्मनि जय होगोन बैयावथ' ओम पुर्ण परम ब्रह्म हाबखाबाय नङा होमबा ओम पुर्ण पर ब्रह्म ज्योति स्वरूपनि जय जानांगौआ ज्योति स्वरूप ब्रह्मनि जय सोदेरलायनांगौ होमबालाय बेबायदि बेक्तिखौलाय मानो गनायनो जोंलाय आंथ' गनाया भक्तफ्रा गासिबो गनायजोबबाबो आं गनाया आरो जोंनाव धिगाजुलि आन्सलिकआव जोंनि सरस्वतीया सत्र न'खरल' बे सत्र न'खराव बेबायदिखौ जों मालाबाबो सोआ जोंना गनायजोबखायो बेखौ सोआ जों परमहंसनि बारनायखौबाय आरो बेराफारसेथिं होबावबाय गावनो फोरोंलांबाय बयखौबो ओंकारानो मन्त्रनि राजा 2379टा मन्त्र दं होनबाय बे मन्त्रनि राजा बिनिफ्राय देरसिन आरो मन्त्र गैलिया होनदों 20 मन्त्र होनदों बेखौ बेगर जोलै होमबा बिनि सिगाङाव मा सोदेरनांगौबाय बिनि सिगाङाव सोदेरनांगौआनो गैलामोन आरो बिनि सिगाङावबो मन्त्र मोनसे सोदेरबावबाय होमबा नायसाय मा होननांगौ जादों बेफोरबायदि बेक्तिफोर ओंखायनो आंनि मथेथ' बिसोरो जाहैबाय गुरुबाबो कल्पना गुरु असे परमहंसनि शिष्य जानो हायाखै ए मन्त्रआ सत्यमेव जयते नानितम नानि बे न'आव रि सत्यमेव जयते नानितम बेखौ बायखांनानैसो ओमनिफ्राय देरसिन गैया होननानै गावनो गोदोनिफ्राय बुजायबोबाय थाबाय होमबा दिनै माने बेखौ ओमनि सिगाङाव सोखोयो बेलाय गोरोन्थि जायाखै बाबामोन बेथ' गोरोन्थि जादों निस्सय आं बुंबाय आंनाव थांनाय समावबो बाबाखौ बेखौ माने सोदेरबावखो आफा बुंदा बेखौ माने सोबावनांगौ बै पुर्ण पर ब्रह्म ज्योति स्वरूप ब्रह्मनि बेखौ माने ब्रह्मनिखौ माने सोबावखो आफा ओजों सिगाङावनो पुर्ण पर ब्रह्म थाखाबाय बेयाव ब्रह्म थाहैलामोन आफा ओम सरासराव सिगाङाव ब्रह्म गैया ओंखायनो ओम सरासर ब्रह्मनि स्वाहा बेखौ होदों मानोथो सोबावखो बाबाखौ आं माने नङैखौ जै मोनबाय डाइरेक्ट सोंखायो आंनाव बेखौ लुखा सानफा आरो बेखौ सोरबा गुरुजनना गिनानै थानाय आंनाव बिदि गिनाय भाग गैयालै बाबा आंनाव सोंखाजोबो बेखौ सोंबाय सोजायो आफा सोंबाय सोजायो होननायथ' सयखान बिजाबाव लिरनाय गैयाना बाबामोन होमबा परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाखौ गोरोन्थि हमनाय जायाखै होनबा बियो निश्चय गोरोन्थि हमनाय जादों बेनाव गोरोन्थियानो गैया सयखान बिजाबाव जा लिरदों गासिबो नंगौआनो जोबखा मोनसेबो बेनाव खानाय दोंसिनि लर सर जेबो गोरोन्थि गैया जायोमोन बाबा ओंखायनो जोङो दिनै साफ्रोमबो परमहंस शिबनारायण स्वामीजी आफानि जुदि शिष्य जानो जों जुदि ओंखारदोंब्ला हायोमोन बाबामोन जोङो
मोजां जानो नाजादों। जायफ्रा जि मावलांबाय गोरोन्थिखौ मावलांबायसै, नाथाय जों गोरोन्थियाव फैनो नांला। सयखानानो दंखायो जेला, बै फोरोंगुरुफोर दा गैयाबाबो जोङो बे सयखानजोंनो हायो। सयखानखौल' जोङो नायनो नांसिगौ। बिसिनि फोरोंनाय माखासे गोरोन्थिखौ जोङो बाद होजोबदों, नङाबा जोङो सैथोनिफ्राय गोजानावसो थानांगोन। सैथोनि लामाखौ जों मोननाय नङा। मानोबा परमहंसआ बुंदों, जिनि जुथुदुर बुजियासेन तिनि जुथुदुर बुजिया जियासेन होनदों। होमबा नायदो, जायहा थब्ल' जेसेबां गोथौसिम मोनहादों बेहा बिसिसिमखौनो बुंदों। बै बाबामोनाबो बिसिसिमल' बिस्रा मोनहादों, ओंखायनो बे मोनहानाय खिनिखौ बुंबाय, गासौहैजोबनो हाबावाखिसै। बिदि जाहैदों आरो बिदिनो जाहैबाय। बेनिखायनो जोंहा माखासे बिजिरनो गोनां दङ आरो दिनै बेफोरखौ बुंनायाव परमहंस शिबनारायण स्वामीजी आफानिखौ बुंनायावनो गद बिनि बायदि सोलिथारनांगौ होननायावनो जोंनावबो आंखौ गुरु जानो लुबैदों होनग्रा ओंखारबावगोन आरो होनथों। बेबायदि आरो परमहंसनिखौ गद बुंबाय, खिथाबाय, बे खिथाग्राखायनो माने गुरु जानो लुबैदों थाहैबावनाय जाहैदों। आं बेखौथ' गुरु जानो लुबैयिखौ पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपानो मिथिखागौ नङा मायमोन बाबामोन। बेनो बयनिबो अन्तराव हाबनानै दङ, बयनिबो देहायाव हाबनानै दङ। असे शिशुनि गुरुआ असे गुरुनि शिष्याथ' असे माबाखौनो सोलोंना बेथ' जाय गुरु जानो लुबैदों बिसोरो परमहंसनिखौ दोनथ'नानै मोनसे मोननै बे मोनफा मोननै सोदेरलांबाय थाग्रा बेक्तिफ्रासो गुरु जानो लुबैनाय आइजो बाबा। असेजों थांग्राया गुरु जानो लुबैया, मानोबा गाव कल्पना खालामनाय नेमखान्थिखौ सोदेरनानै बिसोरो गावखौ गुरुमुखियाव प्रतिष्ठित खालामनानै गालांनो नाजानाय बिसोरनि गोसोआव निस्सय थादों आरो बेनिखायनो बिसोरो बै माखासे नेमखान्थिफोरखौ कल्पना खालामनानै सोदेरदों आरो बेबायदि आरो गुरुआथ' निस्सय नोंसोर आइमोना बाबामोना फरायनानै मोनबाय। गुरु काहा केवल बै सान्निध्य क्रियायाव गुरुआ सोरखौ होनदों? बे ज्योति स्वरूपखौल' होनदों। गुरु नोंसोरथ' मिथिखागौ, रुमानि खोमसि रुमानि सोरां। ज्योति स्वरूपखौल' गुरु होननानै परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया जोंनो खिथानानै गालांदों। मानो होनबा परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया बै सयखान बिजाबखौ लिरनानै लिरजोबनानैबो गावखौ गुरुआव गालाङाखै, उपदेष्टायावसो गालांदों। उपदेष्टा श्रीमद परमहंस शिबनारायण स्वामीजी बिदिसो लिरहोलांदों गाव। गुरु लिरहोआखै। मानो होनबा जों थैग्रा मानसिया गुरु जानो हाया। गुरुआ थैया, थैनो रोङा, जन्मबो गैया बेहा। हायनो बाबा ओंखायनो बेखौ मा होनदों? सतप्रकाश, गावनो गाव बेरखांगिरि होनदों बे ज्योति स्वरूपआ। रावबो दायाखै बेखौ, रावबो बानायनाङाखै, गावनो गावसो आरो हायनो बाबा। बेनिखायनो जोंहा गोथौयै गुवारै बेवहाय माखासे बिजिरफिननांगौसो जानानै फैदों दा। बेनिखायनो जोङो साफ्रोमबो दिक्षाखौ लाबाय, नित्यखौ मावबाय नङा होमबा? दाथ' फ्राय मानसियानो मावो, माविफ्रा खमसै, किसुमान जायगाफ्राव मावा। मावनायालाय जोंनावबो धेकियाजुलियाव
못하면 우리 공부하시는 우리가 에케버리 니토 기타리 수이노타 비가 미토와 비가 지다 시부는 공부가 비가 지야 나카이 안 콜카타고 강난이 누리베이 다시 디심볼 아타시타이고 강동문나 배우가이 비시나 디시방 디칼라카바이 못하면 비가 시버 비시를 니토 모기고 니토 모기지 बिसोर एराया जि दायित्वखौ लाबाय समायखिरा जाबाय बिसोरो बेखौ मावफुङो दायनि बाराव बेनिखायनो जोंहा माखासे जोंनि पुर'हितफोरनि गेजेराव पुर'हितफ्राथ' जयग' दैदेनो नालाय बेवहाय आं एसे बै आर'जखौनो माबा नागिरदों आरो जेनेबा फरायनानै खिथानो सानदों माने टसाराव जाहैबाय पुर'मानिथ' जगतखौसो बुंदों नालाय हित मानि मोजां आरो बेराफारसेथिं पुर'मानि आबुं ओमफ्राय हित मानि गियान बेखौसो बुंदों आरो जों मानसियाथ' पुर'हित जानो हाया अरासो पुर'हित नालाय पत्नीले पुर'हित जयग' इसोरनिबो रिथि जोंनिया भट ब्रह्मआ पुर'हित जयग'नि आगु जयग'नि रिथि बेखौ बुंदों होनब्ला बेखौ जोङो भट ब्रह्मखौ पुर'हित होननानै जोङो साफ्रोमबो जाय बेक्तिफ्रा बे खामानिखौ दैदेनदों बेखौ मिथिनो साननानै लानो नांगोन गावखौ पुर'हित बानायब्ला खिन्थु आन्दायनांगोन गायनो जों बेवहाय जेनेबा आर'जखौ एसे बुंसै आं बे पुर्ण परब्रह्म जतिस्वर मुलुगनि गुरु आइ आफा जिउ बिमा नोंनो नुजायै गुन गैयै नोंनो नुजानाय गुन गोनां गोहोथां गुनजों थाबायनो जिउ रोंगोन हिनजाव हौवा मुलुगखौ लानानै नों सासेयानो नुजानाय बुंफबनाय महरै जेरावबो जेरैबो गोसारनानै दङ नोंखौनो खुंनो रुपै गले गले खुलुमो आइ आफा नोंनो होनो जोंहा जेबो गैया बे नुनायमानि मुवाया नोंनिनो महर नोंनो गासिबो जों अगियानजों नोंनि मुवाखौनो जोंनि साननानै नोंनो होनायखौ गोसो खुसि आजावनानै मुलुगखौ अराय गोजोन खालामो आइ आफा नोंखौनो पुर्ण रुपै गले गले खुलुमो ओम पुर्ण परब्रह्म जतिस्वराय नमः बेनिफ्राय बहायथ' जेनेबा जयग' होनाय थांबाय प्रसाद होनाय बिनि उनाव जाहैबाय ओम नै गावनो बेरखांगिरि पुर्ण परब्रह्म जतिस्वर मुलुगनि गुरु आइ आफा जिउ जिउमा नोंनो नुजायै गुन गैयै नोंनो नुजानाय गुन गोनां गोहोथां गुनजों थाबायनो गोहो रोंगोन हिनजाव हौवा जिउ जिराद मुलुगखौ लानानै नों सासेयानो नुजानाय आबुं महरै जेरावबो जेरैबो गोसारनानै दङ नोंखौनो आबुं महरै गले गले खुलुमो ओम पुर्ण परब्रह्म जतिस्वराय आइ आफा जों जग तपस्या उपासना ध्यान धारणा खुलुमनो फोथायनो जेबो मिथिरोङा नोंखौ सिनायनो मिथिनो रोङैयाव नोंनो जोंनि जग तपस्या उपासना ध्यान धारणा खुलुमजाग्रा फोथायजाग्रा आइ आफा नोंनि अननायजों जोंनि मिथिनानै एबा मिथिरोङैयाव मावनाय दायखौ निमाहा हो नैबेफोरखौबो जोङो थाल लानांगौ जों जे जयग'खौ दैदेनग्रा जाबाय नालाय बे जयग' दैदेनग्रा आइ प्रसारिका आरो जोंनि प्रसारकफ्रा बेखौ एसे बुंस'वा मानो होनोबा मिथिनो रोङैयाव होनदों नोंनो जोंनि ज' तपस्या उपासना ध्यान धारणा खुलुमजाग्रा फोथायजाग्रा आइ आफा नोंनि अननायजों जोंनि मिथिनानै एबा मिथिरोङैयाव मावनाय दायखौ निमाहा हो नोंनि गुबै जथिखौ सिनायनानै
नोंजों अनजानाय अराय मोजां हाबा मावनो गोहो सोमजिहोदों बेफोरखौ गोसोआव लाबोनानै मोजां मानो होनबा नोंनि गुबै जथि बै जथिखौ सिनायनानै बेनिफ्राय नोंजों अनजानाय अराय मोजां हाबा मावनो गोहो सोमजिहोदों आइ आफा नोंनो बे मुलुगनिफ्राय दावहा निन्दा ग्लानि हिंसा हिंसि बायदि मैया दुखु जालाखौ खोमोरनानै धोरोमजों धोरोम सिलायखौ बोखारनानै गावखौनो गैयि गोजोनग्लाय होदों नैबेफ्राव माखासे खोथाफोर हाबनानै दं नालाय जों जायफ्रा बे जगखौ दैदेनो बे व्यक्तिफ्रा बेखौ एसे बुजिनानै लानाया मोजां आरो मानो होनबा दावहा निन्दा ग्लानि हिंसा हिंसि गावजों नांलाय खमलायखौ बुंदों बायदि मैया दुखु जारलाखौ खोमोरनानै धोरोमजों धोरोम सिलायखौ बोखारनानै गावखौनो गैयि गोजोनग्लाय होदों धोरोमजों धोरोम माने मुलुगा गासिबो सारिमुथिया गासिबो धोरोमनि बाहागो नालाय आत्मा परमात्मा जीवात्मा जों गासैबो एखे रोखोमसे एखे जिउसे बेनिखायनो धोरोमजों धोरोम बैखौ जे जोङो सैलायलायो नायनो बालायनो नैबेफोरखौ जोंखौ एंगारनो थिनदों बेखौ बोखारनानै गावखौनो गैयै गोजोनग्लाय होदो होनदों दुखु जारला हिंसा हिंसिखौ फोजोबनानै गावजों गाव सैलायलायखौ नोंथ' जेरै ओरैनो गोजोनग्लाय गोजोनैनो दंगासिनो दङ हौवा हिन्जाव जिउ जिबि दंमानि गोजोननाय होदो जोंनि अगियान गोसोआव गोथार गियान सोमजिहोदो बिब्दि गियानखौ होनानै जों बयबो जिउ जिउमा गुबुन नङै गियानजों गोजोनै थानो हानायनि राहा होदो नों सासे जग दैदेनग्रा नोङो बिख'नानै एबा रायफोदनानै होग्रा बेनिखायनो जों बे बिख'ना होग्रा रायफोदनानै होग्रा बिथिया जों मोजां जानांगौ हौवा हिन्जाव होदो जिबि दंनाय मानि गोजोननाय होदो बिनाय जाबाय जोंनि अगियान गोसोआव गोथार गियान सोमजिहोदो होनखाबाय बिब्दि गियानखौ होनानै जों बयबो जिउ जिउमा गुबुन नङै गियानजों गोजोनै थानो हानायनि राहा होदो जिउ जिउमा जों जिउ आरो बै जिउमा रोखोमसे बेबादि सिनायनानै थानो हानायनि जोंनियाव गोथार गियान सोमजिहोदों बिब्दि गियानखौ होनानै जों जिउ जिउमा गुबुन नङै एखे रोखोमसे साननो हानाय जाथारनांगौ बर' ब्रह्मजों जथि स्वरुपजों जोंजों रोखोमसे बे आलदा नङा आंबो आलदा नङा जन्मनिफ्रायनो बे हाबनानै फैखानायसै बाबा गावनो गाव गावसो दादों बे माबोरै दाखो बेखौ जोङो मिथिनो नांगौ आइजोबाबो बेखौ मिथिथारनो नांगोन आध्यात्मिक गियाना जोंनाव सोमजिथारनो नांगोन जोंनाव दाबो मा दङ साननाया दैथ' बर' ब्रह्मआ सासे आं सासे अदैथ' जानांगौ जोंनिया जोंनि साननाय हनाया रोखोमसे जानांगौ बर' ब्रह्म जथि स्वरुपजों परमेश्वर बुंदों তিনি অবিদ্যা বস্তুরূপ দ্বারা তিনি এই ব্রহ্মাণ্ডকে রচনা করিতেছেন আর বিদ্যা বস্তুরূপ দ্বারা তিনি সকলকে লয় করিয়া কারণরূপে স্থিতি করিতেছেন মিथिदों बाबामोन देनां बिसोर सिफायनायसै बेखौ অবিদ্যা বস্তুরূপ দ্বারা তিনি এই ব্রহ্মাণ্ডকে রচনা করিতেছেন আর বিদ্যা বস্তুরূপ দ্বারা তিনি সকলকে লয় করিয়া কারণরূপে স্থিতি করিতেছেন आध्यात्मिक गियानखौहाय हाबनानै थाहैखायाबा बेखौ नों फरायदो खिथानो रोङानो नोंबो मिथिला दस्राखौबो मिथिहोनो हागोन नङा होमबा गोब्राब कलकातायाव थांनानै सासे बाङालिनो जोंहा गावसिनि बाङालि मानसि नालाय कलकातायाव जोंजों थांफालिया ओमफ्राय बेनो साननिथ' क्रियाखौ गांसे हरदों फरायथों होननानै
ओमफ्राय फरायबाय बिसोरो फरायबाय गेजेर नाम्बारबाय फरायनाया आं खिथादों आरो ओमफ्राय माबायदि मोनखो केनेकुवा बुजिले होननानै सोंदों एख'य बुजिना फैदों होनदों आरो बाङालि मानसि बांला लेखाखौनो हरदों फरायदों होननानै जेबो बुजियाखिसै एख'य बुजिना हरनो खुरा होनदों आं बुंदों नोंस्रा मन्दिराव माबोरै बुजियो তোমালোকে কত বুঝবে ধর্ম কথা আমি বুঝি আমি কিন্তু তোমালোকৰ এইটো বাংলা ভাষাৰ হলেও আমি তোমালোকক বুজাই দিব পাৰোঁ খাবে बुजिया धर्मनि खोथा ना नैबे जाहैबाय दानि बुंनाया जाहैबाय जोंखौ बिमानि गोरबोआव स्थिति खालामनानै अबिद्याजों दानाय जायाखै बे अबिद्या आखाइजों दाबाय ब्रह्मांड नोंबो क्षुद्र ब्रह्मांड बयबो गिदिरा विश्व ब्रह्मांड ओमफ्राय दाबाय बे स्थिति खालामबाय दाबाय सिङाव नोंथ' नुवाखै 3-4 मासनि उनाव बियो जिउदानखौ होबाय बे बर' ब्रह्मआ गावनो दाबाय गावनो होबाय सोबाय आरो जेनेबा हाबबाय बेबायदि राव आरो অবিদ্যা বস্তুর দ্বারা তিনি এই ব্রহ্মাণ্ডকে রচনা করে দিয়েছেন बे ब्रह्माण्डखौ दाजेननायखौ जों नुखायाखै जों जोनोम जानाय बिमानि गोरबोआव थानायखौ जों नुवाखै अबिद्या नों गियानि सासे आध्यात्मिक गियान जानाय व्यक्ति नङाबा रावबो बेखौ प्रसार बेखौ दिहुनना होनो हाखाया बिनिफ्राय বিদ্যার বস্তু দ্বারা তিনি সকলকে লয়করিয়া কারণরূপে স্থিতি করে দিয়েছেন বিদ্যা আখাইजों नोंखौ आंखौ बयखौबो मानसिनि अनगायैबो सैमा अमा नोंनि मेगनावनो नोंखौ लांनांगौ বিদ্যার বস্তু দ্বারা लांबाय বিদ্যার বস্তু দ্বারা তিনি সকলকে লয়করিয়া কারণরূপে স্থিতি করে দিয়েছেন बयखौबो बियो कारन महराव स्थिति खालामनानै दोनदों जि जायगानिफ्राय फैनानै बेहाय हाबफैदोंमोन बेखौ बियो लांफिनबाय आरो ओरैबायदि सूक्ष्म बिनि खामानि मावनाया जानला मोनला व्यक्तिया बेखौ मिथिनो हाया खिन्थानोबो हाया बेबायदि आरो बुजिबावा खिथाबाबो जोंनि गामियावनो दंमोन सासे बिराद प्रसारावनो ओंखारो आं बान्दाव बुजिथाराखै आङो मानोबा एसेबो हाबानो गावनो खिथाना लाबाय थायो हाबाना बोरै हाबनो आरो बेहा नित्युखौ मावखाया नित्य मावग्राफ्रानो मिथिबावा नोंनि नित्युआ मोजां जानो नांगोन ना नोंबा माबायदि मावदों नित्युखौ आं दिनै ब्राव ब्राव बुंफैदों आंनि मावनायाबा माबायदि नोंसोरबो मिथिलाना नोंसोरनि मावनायखौबो आंबो मिथिला आंनि ध्यान धारणा जग फैसा खालामनायाबा माबायदि जादों नों बाबामोननि नोंसोर आइमोननि खालामनायाबा माबायदि जादों आंथ' मिथिला बेखौ सोर मिथियो ज्योतिषुरुबा मिथियो नों बहाय ब्राव ब्राव बुङो आं ओरैबायदि मावदों ओरैबायदि मावदों जादों ओंखायनोथ' थगायनो हाया नंगौखौ नंगौ बुंनांगौ नङैखौ नंगौ माबा नङैखौ नङै बेखौ बुंनो थिनो धर्म नंखाय मालाबाबो फोलाङो बेनिखायनो बे बिथिङावबो गोबां एसे मिथिनो गोनां सोलोंनो गोनांबो दंबावो आरो बेनिखायनो जाय व्यक्तिया मिथिगौ नोंसिनाव हनै जोंहा जुरि आफाया मोजाङै मिथियो सोरबा मिथिजोबाखैबा बाबाजों थांनानै सोलोंहैदो न'आव साज्रांजों बहाय सोलोंजोबबाबो जाया बेजों निस्सय खाथियाव जिरायफानानै बे खामानिखौ मावफानो होमबासो मोजाङै मिथिनो हागोन एबा रोंगोन आरो